जोंनि कलाबारियाव ओनसोलाव इलेक्सन गेलेलांनानै देरहालांनानै जोंखौ जोगारलांनानै गालांनायनि थाखाय जोङो प्रमद बर'खौ जों एंगारनाय जाबाय आरो बे थगायबाय थानाय मोनदों जों बेखौ माबोरै थगायदों होनबा जोंनि गथ' गथाय जोंनि बिसि फिसा जोंखौ मिथिं दावथिङाव लिंहरनानै ओरैबायदि गोदै लेक्सार होनानै जोंखौ थगायलांबाय मानो थगायखो नाथाय थगायनायनि जाहोना जोंनिया जोंखौ थगायनायनि जाहोना मानो होनबा जोङो दिनै UPPL आव जोङो जगदान होदोंमोन बिथांमोनखौ जोङो खौसेयै जों सोलिनानै जों हरदोंमोनबो मोजाङै हरदोंमोनबो नाथाय दिनै मानो जाथिखौ नेवसिना गालांखो जाथिनि समयसाखौ मानो बावगारलांखो बेनि थाखाय जों UPPL नि प्रमद बर'नि माबाखौ जों सावगारि बा भटखौ होनाय जाला जों नांगोलनि सावगारियाव जों भट होगोन बिथां शंकर बर' सारखौ बसुमतारीखौ जोङो देरहासार खालामनो थाखाय जों आवगायबोबाय आंनि मुङा ससिमन बर' आरो लोगोफोरा जोंहा 16 जन गामिया गासै गामि गंसेयाव जोंनिया पाठशाला आबादारि संघनि जोङो 14 जन ना मा दं 14 जन आफासारानि दं सासे आरो कक्लाबारि बरफामनि सासे दं जोङो जेबो मावाखै बिनि थाखाय जोङो एसे अखान्थि मोनदों जों बिथाङा दिनैसिम जोंनि गुंले बारहावासो सोना होनाय मोनदों जोङो जोबोद खुसिनि बाथ्रा गलागाव गामि पाठशाला पाम्प कृषक संघनिफ्राय बे गामिनि माखासे UPPL दोलोनि मावथि सोद्रोमा बिथांमोना UPPL दोलोखौ हगारनानै BPF दोलोआव जइन जाफैबाय आं कक्लाबारि ब्लक BPF कमिटिनि आफादगिरि आरो बिजाथि जानानै बिथांमोनखौ बरायदों गलागाव ओनसोलाव जोङो गोबां अनसायनाय मोनदों रायजोआ जोंखौ समर्थन खालामदों सहाय खालामदों आरो देग्लायनि बिसायख'थियाव बिथांमोना गोबां भट होनानै आंखौ देरहासार खालामनायनि खोथा थिरांथा लादों जे गलागाव ओनसोलनि रायजोल' नङा गासै कक्लाबारि समस्तिनि रायजोफोरा देग्लाय BPF दोलोखौ माने देरहासार खालामगोन UPPL नि जि आफादगिरि BTR नि चिफ बिथां प्रमद बर'आ जे सासे थगायसुला दैदेनगिरि बे बाथ्राखौ बर' रायजो राजाफोर आरो बे ओनसोलनि गुबुन गुबुन जनगोष्ठीनि रायजो राजाफोराबो स्पष्ट भाबै मिथिबाय रोखायै मिथिबाय बर'ल' नङा गुबुन हारिनि अनाबर' रायजो राजाफोराबो देग्लाय UPPL दोलोनो भट होनो नागिराखै बिथांमोननि गोबां रायजो राजाफोरा BPF दलखौनो समर्थन खालामनो नांगोलनि सावगारियावनो भट होनो थियारि जादों आङो 100% आखाबादि कक्लाबारि समस्तियाव आङो रायजोफोरजों थाफानानै रायजोनि जौगालु खामानि आङो मावनो गोसो होगोन आबादारिफोरनि थाखाय खामानि मावनो गोनां दङ गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय खामानि मावनो गोनां दङ गासैबो बिथिङाव जोंनो जौगानायनि गोनांथि दङ थांनाय BPF दोलोनि सोरखारनि समाव माखासे हान्थामेला माखासे बिथिङाव जौगालु खामानि मावनाय जाबाय अब्लाबो माखासे आद्रा थालांबाय बे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय आङो नाजागोन